जों मेन लामा कासमा कारण के मिया पंचायत इलेक्शन निजे काउंटिंग दिन जों मिया कल्याणपुरते 5 ब्लॉक आछिनि 34टा मेम्बार जों बुसावो 34टा मेम्बार बुसा थानि सिनि जे काउंटिंग हलो जेबाबे बरक रेकिंग खाइके रेकिंग माने सिनि पुलिंग काउंटिंग एजेंट प्रार्थी दङ बा कैंडिडेट दङ जास्ट पुलिस सामनो बुसकाङनो ब्लॉक ऑफिसआव बिसिंगो बुई कारि वई उस्तारि वई रहमा परे बसों एसपी एसडीपीओ रिटर्निंग ऑफिसर गोबां मा डीएम बंगनि ऊपर जों बंगनो रिक्वेस्ट खाइके जे ओ बरक मासा नेतृत्वे रूपक घोष नेतृत्वे जे खाइ दङ रूपक घोषनो नि बिरुद्धे एफआईआर बो खाइका किंतु बरक रूपक घोषनो आरो स्वाधीन भाबे काम खारि दरबो ब्लॉक रिटर्निंग ऑफिसर दिनी व्यक्तिगत फान खाइए आरो सिनी उत्तर रामचंद्रघाट लक्ष्मी नारायणपुर आ जागानि चिनी समतलपुर आ जागानि जों कुनु बुथ मा गनिलिया गनिए न बरक कारि रहबै चिनी कैंडिडेट न बुखा ते चिनी एजेंट न बुखा जों ताक बिसानाय जे रूपक घोषनो एनी हाउ एटाक माने चंगमारी गानाव हंके कक रिवै गलांगो पारा काइसेफानो करया कामिं कावै कक पिलायो जोंनो बडिदि मोबाइल सा फाइदिसिनि लगियो जों नांखे नगिरनाय दैदिनाय लामा रिनाय हिनि कक रिलांगो फियाबा मानै नेता खालायो नेता अंलायो ताइ मेम्बार चेयारमेन सामलायो बायथागो बगै थांगो अ कामिनि लुकुरगनो अबहायनो सालबुरुम बुरुमनो ससियेल मीडियाव कक काव बुनि दफानि बरक बाय सातक जागो पितक जागो मानसिमसे कक सालायो फियाबा सागनि दफानो सागनो सातक थाबाय बीजेपी एक्सिंगेटार लोगोमा हाय नुजागै दङ सालबुरुम बुरुमनो ससियेल मीडियाव फियाबा तिनि अमहाय ताखो बिनय देबरमा चुगियां तमनजाराव लोगरक थांनिबो साका हांके बिनि तेगिसा चुगै थांखामु यां ताखो बिनय देबरमा बुफांगा तुदैनो न खंसा तांजामानि फियाबा अ नगो पाइया ताइ आबुनि यागुलो ताबो अ नगो बुसा तंग दङ ताइ बर्तमान जागा हयतो बेलेखनो हामिया लेटे फेटा किचिमिचि ताइ वानि चा तांजागोनो थoi तंजावो ताखो बिनय देबरमा बिहि मायराने बाइकेनै यां ताखो बिनय देबरमानि नखं पलिटिन ताबुनिसे बिनि नखं अबनो कगो तंगो नखानो नखं बुफांनि साकलम अबहायनो कक्तमा तिप्रा सारनि सालबुरुम बुरुमनो एडिसि आमसायो हंके